ओइलाय मामासो नारेंखलसो नै आइनि दाङाया नै नङा इयो अल माबा नै बे गोजाखौ होनदां इखौ मा होनोमोनलाय अलदद नामा अलदद मालाबा जाना नायनांगोनलै जानो हायासै मारै सङो बेखौ मालाय हाजोआव जि लायनो थाङो हाजोआवमोनथ' बे दौखौसो जायो ना माखौ जायो दंफांखौनो ओइ खोथिया मालाय खोथिया फोनो नागिरबाय खोमालै मैयानि ड्रेन जावनाया बेनो नामा ए नों गैया मैया लाना फैनाया अखा लोगो मोननायखाय बोरो मैथा बागाना गैला नोंना मैथा बागाना फानजोब्बाय नामा ओइ मालाय खोथिया फोजोबबाय नै माथो हाजोआ मोजां नुथारदों नै खोथिया फोआखै हे गावहासो ओंखारनो लुगैदोंलै नोङो नै ट्रेक्टरा जोंना गेदेरा दासो सालायना गालांबाय ओइ मैखुन नागिरफैदों जोंहा इदि मैखुना ओइ नै बे बुरिया नागिरगासिनो बिदि नंगौना नङा मिन्थिया जोंबो सिनायाखै बे बुरिखौसो नायनो फैदों माबायदि मैखुना लांफा रायलायबायहाय आंथ' बुजिखास्रा नै नानि मादैजों बाजादो हा ओं होनलाय ए बाजादों आयौ गिलिरथार नानि ओइ नै मोनसेया हनै नायलाय ओइ नैबो खोमा नै ए नै ओइलाय नै फिसा फिसा खोमा इनै iya huru-huru saya itu kelang lula sam plastik tuh dulu kas dulu di nih hancurong pen coba mah nah sirong menta cumi bhaji ta cumi deh bahaya cumi नै आं बानो हाला ओंखायनो बिबथैखौ बानो होबाय आं आयौ समायलायथारदों नायनो सानैखौबो नै ओइखैजाय मोसौजों हालौदों दासो एवहांगासिनो इखै ओमफ्राय नै ओरै एवगासिनो ओमफ्राय नै गैथ'आ आयौबो थांखा फैद' माबा ट्रेक्टर नायनो थांबाय गथ' बानानै ओइ फैद' दादाया बे खाना दै नों बे आथाया बेनो नांदों बाबु बेजोंनो आथा खामजादों बायनायसो इयो बायनाय थाइजौ नार्सारिनि बेथ' बिबारसो बारगासिनो दाबो नै ए दासो माथो बे नालाय ओंखार ओइ नै फिथाइ ओंखारबावबायसो एसे फैदो बाहेराव सिङाव फैदो ओइ नै ओंखारनो नागिरबाय ओइ थाइजौआनो खादासे बादालिखौसो नागिरबाय ए मादालिखौ मोसौआ जाजागौमोन ना मोसौ खायाखै माने मोसौखौनो मोनखायाखै खानो मोसौ खानो थांनो नागिरलायदों आयौ हनै आयौ थाइजौआव थांबाय ओइ मोनसेयाव ओरैलाय जल्दि थां नुदों थिउ
मावजियाबो नै न' गोदैथार बियो थाल्थाब गोलैगोन दा बियो बे बादावनो खामजादों सासेयाबो हनै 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 गोलैनोसै ओइ नै आथिं सुदैयाव जि खारखादों गाहैना गैथारलाथ' नुवाखै थाइजौआ जाग्रायानो गैया इमान मोनफ्रुलाबायना दं बनबावाखैसो दाउ जानोसै जोंहा दाउ दिनै गग' नै थाइजौआनो जेराव मेराव थाइजौ इस'र नुवाखै इमान गोमोन गोमोन जाख'नोनो हाया बबे ओमफ्राय नै बेयो स्पेसियेल बेयो खावलाया फावदुर फावदुर नै खावलाया फावदुर दाम दं नै इयो इयाव फावदुरि गोजा इयाव आइया खनै खनै दोनो मालाय बेखौबो आइ खनजोबनाय गोजा नै गग' नै गग'आ मोनसै नोंहा मोनगोन ना होना होनगोन आयु दाबो जायाखै नै सबाया ओमफ्राय नै मिस्टारा दाउखौ सावगासिनो गेसाव सावबायलै गेसाव बाबायाव सुनो नै बेदरा गोदाखांबाय बिदैबो दंमोन नै गेब्रुबावबायनो बिदैया लकेल नै आं संनो स्टार्ट खालामबाय बेयाव माबाखौ सबायखौ रुना लाबाय नै आंना सबाय होना लाबाय आं बेदराव नै दैखौबो एसे बुरजा होदों मानोना होनबा बियो ग्लब ग्लब गोदौनांगोन ना एसे मोजाङै जबहोगोन आरो ओमफ्राय दा खारै होनोसै आं बेवहाय भेन्दि एवबाय दं आं ओमफ्राय नै ओरैजाय जाबाय सबायजों दाउ खोमसिसो नुथारदों सबायानो साम' मोनामखायो मस्ला होनाय हाइजें बिलाइ दै होदो मोनबाय नायदो नों खेबसे दै होदो मा होमबा साखिदो जि मोजां मोदोमदों हाइजें बिलाइआ साखिलाय बोरै खोन्थानो रोंला ना गोथाव जायाखै दे खांदो आमथासो जासिन बारा नै न'नि जोगोनार बिजौ ओरैबायदि ताजा ताजाखा मासे मोजां नायनो मा मेथाइ लाबोदों नायनो नै बाबुआ स्कुलनिफ्राय फैबाय सोरनो आंनि थाखाय लाबोदों लाबोलाय जानो पापरखौ आयु जानो लुगैथारबाय आं हर मोनसेल' नै जि गोथाव मोनो आङो नों थोरसि लथा सुनो थाखायसो गामियाव फैयो नामा नोंलाय साला आरो थैग्राम मिनि नोंहालाय जाखांलायबाय सबायजों दाउ ओमफ्राय नै आं सुनो बाथारदों दा हराव सुनाया नों जि अयनाय रायज्लायनो थोआखै बिमाजों थोरसि लथा सुनोसो फैनांबाय नै ओइ फोरो हेल' ओइ दख'ना ओइ जाम्बा थोरसि सुबै नोंबो थोरसि सुबै दोनजांबो बिसिनाव दोनजां बिसिनाव दोनै बेथ' माथो आं दहाय दाउ गोदानायसोमोन माथो सोर बोख्लायलायखो थोरसि लथा सुनो फैयो नों गामियाव न'आव होजोंहाय थाबाबोथ' सुखानांगौ आरोना गावबागाव जानायखौ होमबा बां रायज्लायनो थाखाय आंखौ मानो लेंबोनांगौ बयनिबो सेबा खालामनो फैदां जारलासोलै माइ गायनो फैबावगोन दे ना फैला फैनो हायोब्रा आं मानो फैनो गावहानो सुटिखौनो मोना लाना फैनोसै एबार
नाया थाइजौखौ जायिखौ माने मादालिखौ मा होनो जि मोजां बख'नानै फोरानना दोनबाय जानो थाखाय उनाव बाख्रि आगानाव बरियानो नै